Jilapi beki. Bye-bye. Itu program. Itu acara jawatan Salani gari, mama pistol gari. Hello लोगोफोर, welcome back to my channel. लोगोफोर लोखि फुजा नायनो फैदों दसे नायनानै थांनोसै बारा गिदिर जाया फुजाया फिसासो दिनै मोसानाय बादायलायनाय दङ गथ'फोरनि बेखौनो दसे नायनानै थांनोसै स' लोगोफोर नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय अन्नानै दसे सम नायलांदो आरो मोजां मोनोब्लाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै गालांदो आरोना Kota Group Bina Lidera Kumari Nah ini আপনালোকে দূৰত নাথাকা কৰি ওচৰত থাকি জিলাপি হয় জিলাপি বেকি বাই বাই যেটো প্ৰগ্ৰাম এটো আগবাঢ়ি যাওঁতে সালানি গাড়ি মামা পিস্তল গাড়ি আহিব লাগে উৰুমিলা বৰ্মন ঢোকামাৰি তাৰপিছত ৰেডি হৈ থাকিব লাগে নেন্সি চৌধুৰী ৰৌমাৰী আছে নাই Das video nama. Das. दिगन्त मुसाहारि जोंनि MCLA सालबारि बेवहाय दसे सम नुजाफैबाय